मार्केटाव दासान्दि माबायदि जानानै दं बे बेसेना दा मार्केटाव लवेस्ट थांलाबो 300 आरोखि 300 per किल' आरो ना per किल' ओमफ्राय एट प्रेजेन्ट दा 600 आरो बियो per किल' 2 years बिदिनो 1.5 years बिदियाव थायो आं जथेस्थ' माने बिनि लाबखौहाय मोनगासिनो दं आरो एफाग्राब रांखावरिनि खरसा गैया बेवहाय माने बाजेट बिदिनो 8,000 सो माबानानै गायजागोन आरो 8,000 सोनिफ्राय जागायनो हागोन गायनायनि बोथोर होनोब्ला माबायदि गायनायनि बोथोर होनोबा दा एप्रिलनिफ्राय बेस्ट आरो 1.5 बोसोरनिफ्राय खानो मोननानै 40-45 years मोनगोन आरोखि माने बोसोराव खनबेसे फिथाइ होयो बियो बोसोराव 3 times होयो आरो 4 month जों मोनगोन आरो माने दा जोंनि माबायावथ' चिरां ओमफ्राय बे क'क्राझार सिन्था गैला आरो माने बेफारिफ्रानो फैखायो न' फैनानै लांफैयो आरो खुलुमबाय गिबियावनो बे समाव राइजिं बड'लेण्ड नायगिरि साफ्रोमखौबो बरायनानै लाबाय दिनै बे समाव नायगिरि नोंथांमोननो आबादजों सोमोन्दो थानाय मोनसे जोबोद मोजां खोथाखौ फोरमायनो नाजादों बे समाव आङो दङ नैबे चिरां जिल्ला बेंटल खुमगुरि गामियाव आं बे समाव दङ आरो बे समाव जोङो सासे कक'व चक्लेट आबाद मावग्रा सुबुंनि न'खराव बे समाव दंफैयो आरो बे समाव केमेरा पार्सन बिथांनि गेजेरजों दिन्थिनो नाजागोन जोङो दा नैबे बेंटल खुमगुरि गामियाव दंफैयो आरो नैबे चकलेट बा कक'व बे बागानाव बे समाव दङ जोबोद मोजां बे समाव फिथाइखौ दिन्थिनो नाजागोन बेफोरनो जाबाय कक'व बा चक्लेट बिफांनि फिथाइ जोबोद ख्रि ख्रि बिफाङाव चक्लेट फिथाइ थायनायखौ नुनो मोनदों बे समाव बे चक्लेट बिफांनि बा चक्लेट फिथाइनि आबादारि बिथांजों बे चक्लेट आबादनि सोमोन्दै जों माखासे बाथ्राखौ मिथिनो नाजागोन गिबियावनो खुलुमबाय बिथाङानो जाबाय नैबे बेंटल खुमगुरि गामिनि आबादारि गिबियावनो आङो नोंथांनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय आंनि नामा दानसोरां बसुमतारी आं बेंटल खुमगुरिनि चिरां डिस्ट्रिक्ट आरो थारैनो बिथाङानो जाबाय नैबे चक्लेट आबादनि आबादारि जों बिथांनि गेजेरजों नैबे चक्लेट आबादनि सोमोन्दै माखासे बाथ्राफोरखौ मिथिनो नाजागोन गिबियावनो नोंथांनिफ्राय मिथिनो नाजागोन नोंथाङा नैबे चक्लेट आबादखौ माब्लानिफ्राय जागायजेननाय गैयाबाबो माबा जाबाय 6 years जाबाय बेखौ आं खालामै देग्लायसिमाव 6 year कमप्लिट जाबाय आरो बेसेबां मायथाइमोन बे 2019 ना माबानिफ्राय खालामनाय जादों आरो बेखौहाय 2019 नोंथाङा बे चक्लेट आबादनि कनसेप्टखौ बबेनिफ्राय मोनजेनदोंमोन आरो माबोरै जागायनो गोसो जादोंमोन बेखौ माने आं बागान बारियाव एसे इन्ट्रेस्टेडखा नालाय ओमफ्राय बेबायदिनो माने गय बागान बानायबाय गय बागाननि सिङाव सिगांनि फुराना माबायोबादिबा नायोबा माने मानसिफ्रा ओरैनो खमला सोयोमोन खमला बागान गायोमोन बे गय बागाननि सिङाव आं बेखौ माने एफाग्राब माने मोजां मोनाखै माने खमला गायनानै नों खस्थ' खालामनानै जेन'बा 3 बोसोरसोआवनो बियो थैहैयोबा खमलाया होमबाथ' नोंहा साक्सेसफुल जाहैस्लाबनाय नङा बेनि थाखायनो माने लं लास्टिं मबे टाइप थायगोन बेबायदि मानेखौ नागिरनानै गुगोलफ्राव सार्च खालामबाय इउटिउबाव सार्च खालामबाय बेबायदिनो जोंनि इण्डियानि सिङाव थानाय केरेलायाव बेबायदिनो कक'व चक्लेट फार्मिंखौ नुबाय आं ओमफ्राय बेखौ नायनानै इन्ट्रेस्टेड जाबाय बेबायदिनो 2 years बिदिनो 1.5 years बिदियाव थायो ओमफ्राय आं सानबाय बेखौ बोरै मोनगोन बिनि फुलिखौहाय ओमफ्राय बेबायदिनो नागिरनानै माने आसामाव मोनबाय आरो मोनसे ओरै गवालपाराजोंहाय मोनबाय बिनि फुलिखौ लाबोबाय गायबाय बिदिनो आं दा गायनानै आं जथेस्थ' माने बिनि लाबखौहाय मोनगासिनो दं आरो माने 1.5 बोसोरनिफ्राय मोनदों बेबायदि आरोखि दासिमाव 6 years जाबाय 1.5 बोसोरनिफ्राय खानो मोनगासिनो 4.5 बोसोर बिदि जाबाय आरो आं बेसेबांसो गुवार एरिया गायदों नोंथाङा दा बियो कक'वजों गयजों माने 6.5 जाबाय आरो 6 बिघा हाफ जाबाय आरो माने फांबेसेसो दङ बे 6 बिघा हायाव 450 दाल दङ आरो 450 दाल दङ बे चक्लेट आबादखौ मावनानै नोंथाङा माबायदि जाफुंसारनाय मोननो हादों माने आं बेसेबां माने खस्थ' खालामदों हाजिरा होदों मादों बियो माने फैबाय आरो खावसे फैबाय आरो माने लामा खावसेयानो फैबाय आरो दा सम जिहेतु गोबां लाइमोनफोरा जोंनियाव खामानि नागिरनानै ओरैनो हांखुर जाबाय थायो दा बे बिथिङाव नोंथाङा जिहेतु चक्लेट बिफांनि आबादखौ मावबाय जागायनो थाखाय माबायदि रांखावरिनि खरसा एफाग्राब रांखावरिनि खरसा गैया बेवहाय माने मेनलि फुलि बायनायाव एसे थाङो नोंहा फुलि बायनायाव एसे थांगोन माने बियो एसे कस्टलि फुलिया
फांसेयावहाय बिदिनो 50 मबा 60 माने मासजों लानानै जायो नालाय नों माने एफाग्राब हाइखौ दासान माने एसे गाहायनिफ्रायनो साननानै माने फुलिफ्राखौबो एसे मबेया गायजागोन माने 50 फोरनिफ्रायनो 50 रुपिसफोरनिफ्रायनो गायजायो आरो बियो जथेस्थ' आराम बेनो थांखायो बेखौ लानानै माने बाजेट बिदिनो 8000सो माबानानै गायजागोन आरो 8000 सोनिफ्राय जागायनो हागोन आरो हानाय हायि नोंनि सायाव थागोन नों हानाय बायदिला उनावहाय बे साक्सेस जायोला उनाव बारायलांनो हागोन आरो नोंथाङा बेसेबांसोनिफ्राय जागायजेनदोंमोन बेखौ आं ओरैनो 170 माबा दालनिफ्राय जागायजेनदों आरो बेखौ 170 दालनिफ्राय जागायै दायो 400 प्लास जाबाय आरो गायनायनि बोथोर होनोब्ला माबायदि गायनायनि बोथोर होनोबा दा एप्रिलनिफ्राय बेस्ट आरो एप्रिल मासनिफ्राय गायजागोन अखा सिजोनावहाय थाब ग्रथ जायो थाब देरनानै माने 1.5 बोसोरसोआव मोनहैगोन आरो हानि बिथिंखौ नायबा माबायदि हानि बिथिङाव माने हाया बियो गिसि थानांगोन हाया गिसि जानांगोन बेनोल' माने बियो 12 मासिया फिथाइ थायोथ' बोसोरावनो खनथाम मोनो नालाय बे खरान बोथोरावहाय बे हा गोरान बाला हाफ्रा माने एफाग्राब सुबिदा जाहैनाय नङा आरो दैनि फेसिलिटि होनो हायोबा बेबो बहुत मोजां जाहैगोन आरो माने बे फिथाइ थाइसेयावहाय गैयाबाबो 50 60 बिदिनो 55टा सिड्स थायो नालाय सिङावहाय बे सिड्सआ माने बे खरान बोथोरावहाय माने बाला हाना माने 50टायावहाय 40टाबान गोग्गो जागोन 10टाया ब्लेंक जागोन दै होनो हायोबा गासिनबो अके आरोखि माने गासिनबो मोजां जागोन जखानि बिथिङाव बेसेबांसो जखानि बिथिङाव होनोला गय बागानाव एसे डिस्टार्ब जायो माने बेखौ इन्टारक्रपिं आबाद नालाय बियो माने राबार बारि सिङाव गय बागान सिङाव ओमफ्राय थालिर बागान सिङाव बिदिनो नारेंखल बागान सिङाव गायो आरो बेखौहाय माने जोंनियावहाय गय बागान बांसिन नालाय गय बागानाव गायनाय जायो आरो बिनि थाखाय माने गय खानो सुबिदा खालामोला माने 14/14 आंनि थाखाय बेस्ट आं सानो आरोखि 14 फिट 14 फिटफ्रा आरो बेखौ गाव हारसिङै लांदां जायगायाव गायजाया नामा लांदां जायगायावबो गायजायो बेनोल' एसे वेट खालामनांगौ जायो आरो माने 6 इयार 5 इयार्सआ एसे नेनांगौ जायो आरो लांदां जायगायावबा साइदुं नांनानै माने गोजा जानानै देखुवा जायो आरो ओमफ्राय बेबायदि सायहा गय बागान सिङावबा बिदिनो 1.5 इयारावनो मोनगोन आरो फिथाइखौहाय सर्ट टाइमावनो मोनगोन आरो जोथोन लानाय आरो बेराम आजारनि बिथिङाव जोथोन लानाय आरो बेरामनि खेथ्रआवथ' बेनोल' माने गायजेननानै 1 इयार जायोब्ला माने मोनसे दालाय होलाबायोथ' बियो बुरजा दालाय होगोन बे समावहाय माखासे आनवान्टेड ब्रान्चफोरखौहाय गारना होग्रोनांगोन होमबासो बियो बिबार हमनो नाजाग्रोगोन बेबायदि आरोखि माने ओमफ्राय बोसोराव खनसेल'सो माने आं सानो आरो बोसोराव खनसेल' बिनि माबाया आरोखि खस्थ'आ माने सेप्तेम्बर आगष्ट बेयावहाय माने माबा गारनांगौ जायो आरो ब्रान्चखौ प्रुनिं खालामना होनांगौ जायो बेनो आरो ओमफ्रायलाय सारा बोसोर आरामसे बिनि फिथाइखौ मोनबाय थागोन आरो हासारफोर होनायाव हासारनि होनायाव अर्गानिक होयोबा बियो लास्टिं जागोन 40-45 इयार्स नों 1.5 बोसोरनिफ्राय खानो मोननानै 40-45 इयार्स मोनगोन आरोखि माने रासायनिक हासारबा सर्ट टाइमावनो बियो फर्सफुलि थायहोनाय जागोन ओमफ्राय 15-20 इयार्सआवनो थायजागोन बियो लं लास्टिं जानाय नङा दानिया मुलाम्फानि बिथिङाव फैयोब्ला माबायदि जेनेबा फांसे बिफांनिफ्राय जोङो माबायदि मुलाम्फा मोननो हागौ फांसे बिफांनिफ्राय होनोबा गायजेननायावहाय बिदिनो बारा मोननाय नङा 7 केजि बिदिनो 6 केजि मोनगोन गायजेननायनिफ्राय बेसेबां समनि उनाव थायो होनना बुंदों 1.5-2 बोसोर 1.5-2 बोसोराव थायथारगोन आरो ओमफ्राय बे समावहाय माने 7 केजि बिदिनो 5 केजि मोनगोन आरो 3 टाइम्सआवहाय ओमफ्राय उनाव बारायलाङै एट प्रेजेन्ट आंनि माने 30-35 केजि मोनो आरो बिफां फांसेयाव दायो बिफां फांसेयाव बोसोराव खनबेसे फिथाइ होयो बियो बोसोराव 3 टाइम्स होयो आरो 4 मान्थ जों मोनगोन आरो माने बेबायदि ओमफ्राय बे मार्केटनि बिथिङाव माबायदि मार्केटनि बिथिङाव दा जोंनि माबायावथ' चिरां ओमफ्राय बे क'क्राझार सिन्था गैला आरो माने बेफारिफ्रानो फैखायो न' फैनानै लांफैयो आरो दाथ' आंनाव स्टक जायो आरो ओरै उदालगुरि ओरै गोजाननि गसाइगाव थजाइगावनि आङो जमा खालामो ओमफ्राय आं बेफारिफोरनाव थाइसे थाइनै जानानै फानहरफिनो आरो गुबुन आबादारिफोरनिफ्राय नोंथाङा बुथुमो थारमाने औ बेबायदि आरो साफा सानै गायनाय दंथ' सिगां बेबायदिखौ आरोखि माने जिहेतु नोंथाङा गोबाव सम मावबोबाय नोंथाङा निस्सय फुलि बा नार्सारिफोरबोथ' खालामदों जानो हागौ खालामदों खालामनाया आंना बे 6 इयार्स जाबाय खिन्थु आं नै बेनिफ्राय नार्सारि बानायनाय जायाखै मानो होनोबा आंना 6 इयारल' मेचियर जानांगौ 8 बोसोरनिफ्रायसो माने नार्सारि बानाय जायो आरो बिनि थाखायनो आंना जाया नालाय आं मा खालामो माने जायफोरना मेचियर बिफां ना बिदिनो 8 बोसोर 9 बोसोर 10 बोसोर 12 बोसोर बिसिनि बिगुरखौहाय आं लायनानैहाय गोजाननिफ्राय लायनानैहाय माने फुलि बानायनाय जायो आरो दा फुलि नांगौब्लाबो एभेलेबेल मोनगोन आंनियावहाय नोंथांनियाव मोनगोन आरो बेयो आरोखि बेसेना बेसेसो जायो बे फुलिया बिदिनो आरो माने मासखौ लानानै जायो 6 मान्थफोरना बिदिनो 50 रुपिस ओमफ्राय बिदिनो
8 मान्थ्सफोरना बिदिनो 60 रुपिस ओमफ्राय ओरै 14 मान्थ्सफोरनि दङ बियो 70 रुपिस आरो माने गोबां लाङोबा डिसकाउन्ट खालामलायना हरनो आरो माने बिदि फैयोबा बेबायदि आरोखि लाइमोनफोरखौ मा बुंनो सानो जिहेथु जोंनियाव गोबां हा हु गोग्लैसोनानै थायो आबादाव फ्राय गोसो होआ नाथाय गुबुन जायगायाव थांनानै खामानि नागिरनो लुबैयो सोरखारि साख्रि मोननो लुबैयो नोंथांनि एक्सपिरियेन्सखौ लानानै मा बुंगोन बे समाव आं बेखौनो बुंनो सानो आरो माने बयबोलाय जोंनि बर'फ्राबो फरायना फरायबाय जोंबो एसे एनै फरायबाय बेबायदिनो आरोखि माने आंबो माने सिगाङाव बिदिनो हटेल लाइनफ्रावहाय प्राइभेट ओरैनो जब मावदोंमोन ओरैनो माने रुम सार्भिस मेनेजारफ्राव मावबोबाय शिलंफ्राव ओरैनो गोजानाव मावबोना फैबाय ओमफ्राय बे समाव माने आं माखासे समफोरखौ आं सानो आरो दा आं माने बे समफोरखौहाय बै समावनो खाथायोमोनबा बुहुत साबसिन जागौमोन आं बेबायदि सानो आरोखि माने दा लस मोनहरो आरो बेफोरखौ सानोबा माने बिदि दाजाथों माने जाय माने लाइमोनफ्राबो फरायनानै दं साख्रिखौबो होसोगासिनो होसो बेजों लोगोसे माने बे गायनाय आबादखौबो गायदेरनानै लायोबा बांसिन मुलाम्फा मोनगोन आरो माने सर्ट टाइमावनो 1.5 बोसोरफ्रावनो फिथाइ मोनो नालाय 2 बोसोरफ्रावनो बेखौ आरोखि माने न'खर सालायनायाव माबायदि हेफाजाब होदों नोंथांखौ नैबे चक्लेट आबादनि गेजेरजों न'खर सालायनायाव होनोबाथ' माने बुहुत मोजां आरो बे आं चक्लेटनिफ्रायबो मोनबाय मोननाया ओमफ्राय बुहुत मोजां ओमफ्राय दा आं गयबो मोनबाय डुवेल आं मोनो आरोखि माने बेबायदि आरोखि मोनसे जायगानिफ्रायनो मोननै प्रडाक्ट आं मोनो आरोखि दा मार्केटआव दासान्दि माबायदि जानानै दं बे बेसेना दा मार्केटआव एट प्रेजेन्ट माने आप डाउन जाबाय थायोथ' इन्टारनेसनेल मार्केट नालाय माने बियो गासैबो कान्ट्रियावनो बाहायजायो बे चक्लेट होननाया माने लवेस्ट थांब्लाबो 300 आरोखि पर किल' ओमफ्राय एट प्रेजेन्ट दा 600 आरो बियो पर किल' बेखौ गोरान आरो गोथाङैबो गोरान गोथां बेबायदि साइज फिथाइ थाइसेयावबो फाननो हायो फिथाइ थाइसेयाव बिदिनो 50, 60, 70, 80, 100सिम थाङो आरो गिदिर गिदिरा ओमफ्राय ओरैनो नों मोननायखौ बिफांनिफ्राय खानानै देखावनानै फाननायखौ बिदिनो माने किल'आवहाय 600 थाखा किल'यै फाननो हागोन आरो दायो गोथाङाव आरो ना गोथाङाव ओमफ्राय गोरानै फोरानोबा ड्राइ फानोबा गोरानाव 1 केजियावनो 1200, 1300 बिदिनो आरो 1000 बिदि आरोखि क्वालिटि दङ बेवहाय ए ग्रेड बि ग्रेड सि ग्रेडसिम नायो बे आरोखि मेक्सिमाम थाइसे फिथाइया बेसेबांसो अजन जानो बियो 200 ग्राम गाहाम जायो थाइसे फिथाइनिफ्राय 200 ग्राम गाहाम जायो ओरैनो गथा सुयोबा खबारैनो सुयोबा ओमफ्राय थाइथाम गाहामजों सेरसे जाखायो आरो मबा बेबायदि आरो मबा थाइब्रैजों सेरसे बेबायदि ओमफ्राय ओरैनो सिङावनि बिगरखौ दिहुनोबा बियो 10टा 11टाजोंहाय सेरसे जायो आरो बाराबो नाङा अजनानो दङ बेयाव जात दङ नामा गुबुन बेवहाय भेराइटिस दङ माने 4 भेराइटिस थायो बेवहाय निकनाल होननो मोनसेया फरेस्टेर' होनो ट्रिनिटेरिय' ओमफ्राय क्रिलिय' होनो आरो बेनो 4 भेराइटिस आरो माबाफोर डिफारेन्स दं नामा बेनि गेजेराव दामनि सायावथ' डिफारेन्स गैया गासैबो भेराइटिसआनो डिमान्डआ एखे बेनोल' आरो माने मबा भेराइटिसआ एसे गथा जायो मबा एसे लावजों जायो मबा एसे बरंगा जायो ओमफ्राय मबा मोनसे ट्रिनिटेरिय' बियो माने रेड पिंक जायो बेबायदि आरोखि कालारा आलदा जेरै उनथिं नुदों नै बेनो आरो गोजा जात बियो ट्रिनिटेरिय' भेराइटिस बियो गोजा आरो गोथां कालार नुदों जों बे माखासे बे 3 भेराइटिस दंबावो कालार बेलेगबाबोथ' गुबुन जेबो माबा बेसेननि बिथिङावथ' फाराग गैया माने एखे आरो बेनो नोंथाङा जिहेथु फुलि फानो जायगाया बबेयाव बियो बे जायगायाबो आंना माने बेंटल खुंगुरियावनो ओमफ्राय मोनसे ब्रान्स दङ बेखौ आं बावदों खिथानो उदालगुरियाव ब्रान्स दं आंना जायफोरा गोजाननिफ्राय उदालगुरि बिसोरो बे चिराङाव लांफैनो बहुद दिगदार जायो नालाय आं बिनि थाखायनो उदालगुरि बेरगावआवहाय माने ब्रान्स खालामना हैनाय जादों दा बेहायबो मानसिफ्रा लांफैबाय थायो सिगां जायफ्रा नायदों बिसोरो मोनथिखाबाय जानो हागौ माने बेयावबो दङ आरो आंना ब्रान्स नार्सारि नेशनेल हाइवेनिफ्राय बिसिम बेसेसो जानथाय जायो नेशनेल हाइवे होनोबा माने काजलगावनिफ्राय बियो सिमावहाय 15 किल'मिटार फैनांगोन आरो एसे दावखोनांगोन आरो बेंटल होनो आरो जों बेखौ आरो माबानिफ्राय हमोबा जुदि खासिखत्रानिफ्राय हमोबा बियो 12 किल'मिटारसो जागोन आरो साहा 12 किल'मिटार बेबायदि आरो बिथाङा थारैनो गावनि एक्सपिरियेन्सनि जा चक्लेट आबाद बिनि एक्सपिरियेन्स गावनि मोन्दांथिखौ फोरमायबाय थारैनो बिथाङा गोबां नैबे गावनि बारियावनो गय आबादजों लोगोसे गयनि गेजेर गेजेर जोबोद समायना रमायना चक्लेट आबादखौ मावदों आरो बिथाङा बे चक्लेट आबादनि गेजेरजोंनो गावनि न'खरखौ आथिखालाव जोबोद समायना रमायनायै दैदेनलांनो हादों आरो बिथाङा जोंनि लाइमोनफोरखौ खावलायदों जे गुबुन गोदाव सोराव नाङि खामानियाव गावनि टाइमखौ स्पेन्ड खालामालासिनो बेफोरबायदि माखासे फिथाइ गोनां खामानियाव मुखुब थानो थाखाय बिथाङा खावलायदों आरो नोंथांमोना गोबां खम फैसानि बा रांनि गेजेरजोंनो नैबेफोरबायदि आबादखौ जागायनो हायो होननानैबो बिथाङा फोरमायथिदों